खुलुमबाय स्टुडियो राकेश रामसेर बे समाव प्रमोद बर'नि दैदेननाय जे सरकार थामहिनबा बिटिआर सरकारा बे समाव बावैसो सान सिगाङाव गुवाहाटीयाव मोनसे कम्युनिटी विजन डकुमेन्ट्स बेखेवदोंमोन आरो बेखेवनायखौ लानानै गुबुन गुबुन समाव राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा बेरेखा दोलोनि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा बेनि बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा खुगा बेखेवदों बिथाङा बुंथिदों जे जाय बिथांमोना कम्युनिटी विजन डकुमेन्ट्स बे विजन डकुमेन्ट्सनि बेरेखा बाथ्रा बुंदों बिथांमोना समाजनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां साना आरो मोजां बिथांमोना लुबैया जायनि थाखायनो बे समाव बेफोरबायदि मोनसे बबेबा मोनसे हारिनि मोजां जानायखौ बिथांमोना हास्थाया जायनि थाखायनो बेफोरबायदि बेनि बेरेखा बा विजन डकुमेन्ट्सनि बेरेखा बाथ्रा बुंबाय दं होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों थामहिनबा रोखा बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बेखौ जायफोरा हेंथायै बुंदों बिथांमोना हयतो समाजनि खामानि मावनायनि जेबो प्लेनिं गैयाबो जानो हानाय जेबो एजेन्डा गैयाबो जानो हानाय आं सानो जे भिजन डकुमेन्टनि हेंथायै बुंनायनि कुनु जुक्ति गैया बेवहाय बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बे प्रमोद बर'नि सिगाङाव खौरांगिरिया सोंदोंमोन दे विजन डकुमेन्ट्स थामहिनबा कम्युनिटी विजन डकुमेन्ट्स बेखेवनायखौ खायसे दैदेनगिरिफोरा बेनि बेरेखा बाथ्रा बुंबाय दं आरो बे बाथ्रा बुंनायखौ नोंथाङा मा बुङो होननानै खौरांगिरिया सोंदोंमोन आरो बे सोंनाय बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर'आ खुगा बेखेवदों बिथाङा बुंथिदों जे जाय बिथांमोना बे कम्युनिटी विजन डकुमेन्ट्सखौ बा बेनि बेरेखा बाथ्रा बुंदों बे बेरेखा बुंनाय सुबुंफोरा हारिनि थाखाय मोजां साना गुबुन हारिफोरखौ बिथांमोना मोजां मोना आरो बिथांमोना हारिनि बेरेखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि बेखौ जायफोरा हेंथायै बुंदों बिथांमोना हयतो समाजनि खामानि मावनायनि जेबो प्लेनिं गैयाबो जानो हानाय जेबो एजेन्डा गैयाबो जानो हानाय आं सानो जे भिजन डकुमेन्टनि हेंथायै बुंनायनि कुनु जुक्ति गैया बेवहाय कुनु लजिक गैया सोरबा जुदि बेखौ हेंथा बुंदोंबा बियो समाजनि फारसे बिनि जि साननाय हनाय बियो नेगेटिभ बिनिखायनो बियो बुंदों मानोना बे भिजन डकुमेन्टआ मोनसे हारिखौ फैबाय थानाय समाव जौगानायनि थाखाय दावगालांनायनि थाखाय माखासे लामाखौ बेवहाय होनाय दङ आरो बे हारिफ्रा रावबो आन्दायनांगौ जानाय नङा गावबा गावनि खामानिफोरखौ मावलांबाय थानो हागोन इलेक्शन बेवहाय रेडि ना इउपिपिएलआ जों अराय सम रेडि इलेक्शना पलिटिक्स खालामग्रा मानसिफ्राथ' अराय सम इलेक्शननि थाखाय रेडि जायो आरो इउपिपिएलआबो अराय सम रेडि मानोना रायजो राजाफ्रानो बेखौ अराय सम गोसोखांहोयो आरो दिनैनि समाव रायजो राजायानो इउपिपिएल जों दङ हिसाबै इउपिपिएलआ एनि टाइम रेडि बिजेपिनि स्थितिया मा जागोन इलेक्शन समावहाय बिजेपिनि जिथु मित्रजों बिजेपिजों इउपिपिएलजों लोगो जानानैनो सरकारा सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो जोंनि जि एलायन्स बियो थागोन बेवहाय जेबो गोनो गोथो गैया